दय फैखांखाबाय आरोबाव नै दा सेकेन्ड टाइम फैफिनबावनाय जाबाय बागान हिसाबै गय बागान थिंजों होथेजोबनो दोनबाय दे खननै जाबाय दे देरहासाराव फैदोंमोन थुक्राझार टाउनावथ' आं खेबनै जायासै दा लामायावसो लानाय जाबाय थ' बिदिब्ला आं देरहासारनिसिम खनसेबाव थांफिनबावनोसै बिनिफ्राय बहा थांगोन जों बेखौ मिथिया बे देरहा बुद्रांनाव मोनफैबाय दे ओरैबायदि उफुद्रुग खालामदों बियो दिनैहाय बिनि न'आव आं दिनै खनसे हाबफैबाय हाबफैनानै ओमफ्राय ओरैबायदि आरो लिंहरफिनबावबाय थांबाय थुक्राझारनिफ्राय आरो मा खालामबावबाय बिसोरो बोराय बुरै सानैबो गारना फैबावोब्रा आंखौ बिसोरो ओरैबायदिखा बेवायाबो हनै ओमफ्राय ओरैब्ला नुबाय दा मानो गारना फैया नोंसोर आंखौ दहयो बुंलाय मानो गारना फैया हाथाया माथो नोंनिलाय हनै गोसोमसो जाबाय बुरे हाथायखौ नायनो होमबा हनै माबा भिडिअनि माबा रायज्लायगासिनो दङ सासेया नुवाखै दा फनाव ओरैबायदि बेस्थ' जाबाय थादों बियो जाथोंसै दे फनाव एसे बेस्थ' जाथोंसै जों दा देरहानाव मोनफैखांनानै ओमफ्राय आरोबाव मोनसे जायगायाव थांबावगोन दे फिसा खामानि दंबावो बे फिसा खामानियाव जोबोबा बे जायनि न'आव थांगोन बेखौ एसे नोंथांमोननो खोन्थानानै ओमफ्राय दान्दिसे थानानै बावहायनो फोजोबना लानोसै थ' बिदिब्ला जों देरहान न'निफ्राय आरो खनसे थांफिनबावलांनोसै गय बागान होनबा देरहासारमोननिथिंजाय दै ओरैबायदि गय बागान दङ ओमफ्राय जायगाबो जायगा ओरैबायदि बेनाव हाबफैनायाव फाखोरसे गिदिंनांदों थुक्राझारखौ आङो दिनैहाय थ' दिनैहाय गय बागानखौ एसे नोंसोरनो खोन्थानोसै टावारा बे बोरैबा जनानै माबा मोनसे जागोन गामि ओनसोलनि हावाफ्रानो एसे बेलेग बार मुकुलि ओमफ्राय दा जोङो सान्तिपुर फारसे दावखोलांबावनि ओमफ्राय थांनानै ब्लक खालामनो होना बारा मोजां जाया दै एकदम खोथा बुंनायफ्राबो बारा जानो नागिरा एसे बोरैबा नै बिनियासो जालाङो थ' बिदिब्ला लोगोफोर चलो आंनि नैबे रयेल एनफिल्डजों हिमालयजों मावलांनोसै सान्तिपुराव हाबफैनो जों ओरैबायदि आन्दाय माने बबेबा हादानाव फैनाय बायदिल' मोनखादों ओमफ्राय सिङावबो न'आ खिन्थु एसे साफा दङ न'आखौ गुफुरल' नुथारो वालफोरखौ ओरैबो गुफुर नुगोन ओमफ्राय ओरैबो नै बेना अबस्से बोरैबा साइसनि दा जों जाय मानसिजों न'आव नागिरबोदोंमोन बे मानसिखौ लोगो मोनबाय ओमफ्राय बेजों माखासे गोदोनि आंनिबो सेनियर एक्स एन डि बिजों माखासे फुराना बाथ्राखौ जों सावरायनो नागिरदों ओमफ्राय बिनि बाथ्राखौ जुदि मोनथिनोब्ला मेन चेनेलाव हाबनो हागोन चेनेल गिदिराव लोगोसे देरहासार इस्लारि नैबे सारानो बिराद गोबावनि उनाव दिनै खेबसे लोगो मोनदों थ' बिदिब्ला सारनि रुमाव जों हाबलांनोसै एसे हाबनानै ओमफ्राय मेडामाबो बुंखादा बिराद गोबावनि लोगो मोनदों बोसोरनि उनावहाय थ' मेडामजोंबो लोगोसे गोजोननाय थाबाय मेडाम दा जों जालायनोसै दे एबाराव मा दङ आयु सारनावहाय जाय हक बर'नि खायद' होनना बुङोबा अमा स्पेसियेल बिनि उनाव ना दं सारनावहाय मोनजाफैलायबाय बिराद बोसोरनि उनाव बोसोर ओमफ्राय दालि बायदि रोखोम देरहाया उदैया जिलायसिगोन जानाया बेनियाव मा थागौमोन जेबो गैबावासोमोन जेबो गैखाया बेनावहाय दे होमबालाय सार जानायसै दे आं जायखिया ब्लगखौ बहायनो फोजोबनाय जाबाय जायो गामियारिनि थिगैनो दं दाना जाबाय लोंबाय मोनजाबाय अमा बेदरबो मोनजाबाय नाबो मोनजाबाय जोबथारनायाव जों बिदाय लानोसै बाजैया मा खालामदों बाजै थांबाय दे
औ औ ओमफ्राय नै जोहोलाव सासे लोगो मोनदेरबावदों आरोबाव नों मानो फैनांगौ नोंखौथ' लिंहराखैमोन ना गावसोरनो लिंहरदों ओंखायनो फैदों आङो दा जों बिदाय लानायसै बोरमा जानो ओइ सार थांनायसै दै बिदाय लाबाय औ दा ब्लगाखौ बावहायनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों